खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 डिसेम्बर 2020 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गिलुं आरो गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। सांग्रां जानाया मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोदान खामानिखौ एबा गोदान प्रजेक्टखौ दिनै मावजेननो एबा जागायजेननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव खुसिनि दैमु बोहैगोन। गावजों गाव गोरोबनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो दावबायनाया जाफुंसारगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा मोनसे गोदान थांखि लानो रोंगोन। मोजां सानखांनो रोंगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गुबुनजों बाख्नायजागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो दावबायनाया जाफुंसारगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बयजोंबो अनजासे गारगोन आरो अनसायजागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि एबा गोदान प्रजेक्टखौ जागायजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बिमा बिफानि अननाय मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन गोसोआव नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ जागायथ'यैआनो गाहाम गुबुननि सुबुरुन लानांगोन ससियेल मिडियायाव जेबो कमेन्ट होआब्ला गाहाम जागोन नङाब्ला गुबुनजों गोरोन्थि बुजिजागोन आरो मानहानि जालांनोबो हागौ मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अदेबानि सोरजोंबा रायखोमा जानो हागौ गुबुनजों बांद्राय राव दाबुं सिरियै थानायानो गाहाम नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों